बाय 22 बोसोरनि सासे हौवासाया जोबोर टेनसनाव दंमोन। बियो गावनि फ्रेन्ड्सखौ लोगो हमनो थाङो। जेब्ला बियो गावनि फ्रेन्ड्सखौ लोगो हमो अब्ला बिखौ एसे टेनसनाव नुदोंमोन। बिनि बेबायदि टेनसनखौ नुनानै बिनि लोगोआ बिखौ सोङो, नोंहा माबाफोर जादों नामा? नोंखौ माबा सानबाय थानाय बायदि नुदों। लोगोआ बिदि सोंनायाव बियो लोगोनो बुंनायसै, आंनि गार्लफ्रेन्डआ आंखौ लोगो हमनो थाखाय लिंहरदों। नाथाय आं सानगासिनो दं थांनो ना थाङा। बियो लोगोखौ बिदि बुङो। लोगोखौ बिदि बुंनायाव बिनि लोगोआ बिखौ बुंनायसै, जुदि हिनजावसाया नोंखौ लोगो हमनो थाखाय लिंहरदोंब्ला नों थांनो हायो। नाथाय थांनायनि आगोल नों प्रटेक्शन लानाया मोजां जागोन। प्रटेक्शन अर्थात जुदि बै हिनजावसाजों देहायारि सोमोन्दो जालायो, आथोन गोरोबलायो, अब्ला जाहाथे बियो प्रेगनेन्ट जाया। जेब्ला लोगोआ बिदि बुङो अब्ला बियो लोगोनो बुङो, आंथ' लाइफआव बेबायदि जेब्लाबो खालामफेराखै। बिदि बुंनायाव लोगोआ बिनो मोनसे एडभाइस होयो। लोगोआ बुङो, नों मोनसे खामानि मावा मानो, नों मोनसे रोखोमनि टेब्लेट लानानै थांफा, जायखौ नों जायोब्ला नोंनो सोलेराव बांसिन पावार गोहो बोलो आरो जस फैयो। लोगोआ बिदि बुंनायाव बियो लोगोखौ बुङो, आंथ' बेफोरबायदि मेडिसिन एबा टेब्लेटनि सोमोन्दै जेबो मिन्थिया। बिदि बुंनायाव बिनि लोगोआ बै टेब्लेटनि सोमोन्दै सार्च खालामनो हमनायसै, नागिरनो हमनायसै, जे बबे मुलिखौ जायोब्ला सोलेराव पावार आरो जस फैयो। साननै थानानै बिनि लोगोआ बै टेब्लेटखौ नागिरनानै बिनो होफैयो। टेब्लेटखौ लानानै बियो गावनि गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थांनायसै। सोरबा हिनजावसाजों बियो लोगो हमलायनाया बिनि गिबि खेबमोन। बियो जोबोर खुसि जादोंमोन। नाथाय बियो मिथिना मोनाखैमोन दि जाय हिनजावसाजों बियो बिदि सोमोन्दो बानायनो थांगासिनो दं, जानो हागौ बै हिनजावसानि बियो जोबथा सानमोन। मानोना बै हिनजावसाजों बियो जा बायदि सोमोन्दो बानायो, हिनजावसानि देहाया जोबोर गाज्रि जानो हमो। गाज्रि जानायाथ' बा हिनजावसाया जायगायावनो थैयो। दा बै थैनायनि खौराङा बै गामिल' नङा, बै गामिनि खाथि खाला जेसेबां गामि दं, टाउन सहर दं आरो ससियेल मिडिया टिभि गासैयावबो बे खौराङा सहैनो हमो। बे खौरांखौ जेब्ला ससियेल मिडिया टिभिफोरनि जोबै मानसिफोरा मिथिनो मोनो अब्ला मानसिफोरा फोथायनोनो हायाखैमोन जे सासे 22 बोसोरनि हौवासा गथ'आ एक्चुअली माबायदि एसेबां गाज्रि खामानि मावनो हायो। लोगोफोर, दिनैनि बे काहानिया गोबां खौरांबो होगोन आरो फोरमायगोनबो जे जायखिजाया खामानि मावनायनि आगोल हाजार बार साननायनि गोनांथि, जे नोंथाङा मा खालामनो थांगासिनो दं आरो मानो खालामनो थांगासिनो दं। अब्ला लोगोफोर, वेलकाम टु माय इउट्युब चेनेल Bikgk स्टाडि। लोगोफोर, नोंथांमोननो आं जा सैथो स्ट'री फोरमायनो थांगासिनो दं, बे स्ट'रीया जाबाय उत्तर प्रदेश रायजो कानपुर जिल्ला। कानपुर जिल्लानिनो मोनसे थाना, जाय थानानि मुङा शिवराजपुर। बे काहानिया जाबाय 14 दिसेम्बर 2024 मायथाइनि फ्राय फुंनि समनि। फ्राय फुंनि 7 एबा 8 बाजियाव जेब्ला हिनजावसानि नखरनि मानसिफोरा गंसे हाबा जानाय नखरनिफ्राय हाबा जाखांनानै गावनि न' सिं गिदिंनानै फैफिनो। जेब्ला बिसोर न' सफैयो अब्ला बिसोरो गावनि फिसाजोखौ गले गले माथो हरगासिनो दंमोन। नाथाय फिसाजोआ जेबो रेसपन्स हराखैमोन, माथो हराखैमोन। बेनिखायनो नखरनि मानसिफोरा एसे सिन्था जायो। बिसोर सानो एक्चुअली एसेबां माथो हरनायावबो बियो मानो जेबो रेसपन्स होआखै। बेनिखायनो बिसोर न'नि दरजा आरो खिरखिथिंजाय बिखौ नायहरनो नाजायो। दरजा आरो खिरखिया भितरनिफ्राय बन्दमोन। बेनिखायनो बिसोर न' भितराव हाबनो हायाखैमोन। नाथाय बिसोर खुनु रोखोमै दरजाखौ सिफायनानै न' भितराव हाबहैनायसै। न' भितराव हाबनानै जेब्ला बिसोर बैसाङाव नायो अब्ला फिसाजोखौ बैसाङाव लांखां जानानै गोग्लैना थानाय नुयो। नाथाय बिनि मोदोमाव गांसेबो जि गैयामोन। बियो पुरा लंथंमोन। फिसाजोनि बेबायदि लंथं सोलेरखौ नुनानै बिसानि नखरनि हौवा मानसिफोरा उनथिं फासयो आरो हिनजावफोरा अर्थात बै हिनजावसानि बिमा आरो बिमादैमोना हिनजावसानि सेराव थाङो आरो सेराव थांनानै फिसाजोखौ फोजानो नाजागासिनो दंमोन। नाथाय फिसाजोआ जेबो राव होआखैमोन, जेनेबा बियो बेहुस जानानै गोग्लैना दोङो। बिसोर फिसाजोखौ गोसा गोसा राव होनानै फोजानो नाजागासिनो दंमोन। नाथाय फिसाजोआ जेबो रेसपन्स होआखैमोन। जेब्ला बिसोर हिनजावसानि आखाइ आरो आथिंफोरखौ दांनानै सोमावनो हमो अब्ला बियो जेबो रेसपन्स होआखैमोन। बिनि आथिंफोरा गोरा थोन थोन जाजोब्बायमोन। फिसाजोनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै बिमा बिफा बिमादै बिसानि नखरनि गासैबो मानसिफोरा हेसिख्राव हेसिख्राव गाबनो हमो। बिसोरनि बेबायदि गाबनायखौ गामिनि एबा न' खाथिनि मानसिफोरा खोनानो मोननानै बिसानि न'आव फैयो। बिसोरबो हिनजावसाखौ बेबायदि अबस्थायाव नुनानै आसरित जायो। हिनजावसाखौ गांसे जिजों खोबना दोननाय जायो मानोना बिनि मोदोमाव गांसेबो जि गैयामोन। बिनि गेजेरावनो सोरबा सासे मानसिया पुलिसखौ फन हरनायसै। पुलिसाबो खबर मोननाय लोगो लोगो जाथाय जानाय जायगासिम सफैनायसै। पुलिसा सफैनानै जाथायखौ मोजाङै नायबिजिरनो हमो। जाय हिनजावसानि गोथै सहआ बैसाङाव गोग्लैना दंमोन, बै हिनजावसानि बैसोआ
17 बोसोरमोन आरो बियो 12 थाखोआव फरायोमोन। पुलिसआ नखरनि मानसिफोरखौ सोङो जेब्ला हिनजावसाया न'आव हारसिंनो दंमोन अब्ला नोंसोर बहा थांदोंमोन? अब्ला नखरनि मानसिया फोरमायो जों कानपुर जिल्लानि असलतगंज होननाय मोनसे गामियाव हाबा जानो थाखाय थांदोंमोन। जों फिसाजोखौबो बुंदोंमोन थौ नोंबो थौफा होननानै नाथाय बियो थाङा होननायसै। बियो थाङा होननायलाय जों बिखौ न'आव दोननानै हाबा जानो थांनायसै। नाथाय बेबायदि जाथाया जागोन होननानै जों सिमाङावबो सानाखैमोन। दा खोथाया जेरैनो गामियाव प्रसार जाबायमोन अब्ला बे नखरनिनो मोनसे फेमिलिया जाय फिसाज्लामोन अर्थात बै थैनाय हिनजावसानि बिदामोन। बिनि न'आ बै थैनाय हिनजावसानि न'निफ्राय एसे गोजानावनो। बिदानि हिनजावाबो बै जाथाय जानायसिम फैयो। फैनायनि उनाव बियो बुङो जे आंनि 5 बोसोर बैसोनि फिसाजोआ बिजोंनो लोगोसे हराव दंफायोमोन। अब्ला पुलिसआ बै 5 बोसोरनि हिनजावसाखौ सोंनायसै नाथाय गथ'आ गिनायजोंनो जेबो बुंनो हायाखैमोन। दा पुलिसनि फरेनसिक टीमआ जाथायखौ मोजाङै नायबिजिरनो हमो। बिसानि न'नि जेसेबां खना खनला दं गासैबो जायगायावनो मोजाङै नायबिजिरनो हमो जे बबाफोर माबा प्रमान मोनदों नामा होननानै। थिग बिदि नायगिरनायावनो बिसोरो मोनसे रेपार मोनो अर्थात मेडिसिननि कभार मोनो। बै रेपारखौ बिसोरो मोजाङै नायो आनजाद खालामो। आनजाद खालामनायाव बिसोरो मिथियो दि बै रेपाराव मोनसे टेब्लेट फैयो जाय टेब्लेटखौ जायोब्ला मानसिनि सोलेराव जस फैयो, पावार फैयो, आथोन गोरोबनो हानाय गोहोआ बाङो। पुलिसफोरा बे टेब्लेटखौ मोननानै आसरित जायो। दा पुलिसआ मुलिखौ मोननानै हिनजावसानि बिमा बिफाखौ सोङो जे नोंसानि फिसाजोआ सोरजोंबा कानेक्सन दंमोन नामा? बियो सोरजोंबा रायज्लायोमोन नामा? मा बेवहाय सोरबाफोर जबरदस्ति फैनो हायो नामा? दा पुलिसआ गोथै सह'खौ पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरबायमोन। जेब्ला पस्टमर्टमनि रिपर्टखौ पुलिसआ नायो अब्ला बै रिपर्टआव बिदि जेबो गैयामोन जेरै हिनजावसाजों सोरबा रेप खालामदों, जबरदस्ति खालामदों। पुलिसआबो हमनानै मोनाखैमोन एक्चुअली केसआ मा मारमोन। बिसोरो केसखौ मोजाङै नायबिजिरनो हमबावो। पुलिसआ बै 5 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ बे खेबाव मोजाङै अनबावनानै सोङो रानि नों हराव सोरबा मानसिखौ फैनाय नुदोंमोन नामा? अब्ला बै हिनजावसाया बुङो हराव आं सासे हौवा मानसिखौ फैनाय नुदोंमोन होननानै। हिनजावसाया बिदि बुंनायाव लोगो लोगो पुलिसआ बै थैनाय हिनजावसानि मबाइल नाम्बारखौ सार्भिलान्सनि थाखाय दैथायहरो आरो लोगोसेनो कल डाटा रेकर्डखौबो दिहुननाय जायो। कल डाटा रेकर्डखौ दिहुनखांनायनि उनाव पुलिसआ मिथिना मोनोदि जे बे गामिनिफ्राय प्राय 20 किल'मिटार गोजानाव मोनसे गामि दं जाय गामिनि मुङा नेवादा। बे नेवादा गामिनिनो सासे हौवासा जायनि मुङा कुलदीप कुमार। पुलिसआ कुलदीप कुमारखौ कन्टेक्ट खालामो। बिखौ सोंनो थाखाय कास्टाडियाव लायो। जेब्ला पुलिसआ बिखौ सोङो अब्ला बियो गिबियावनो गोबां रोखोमनि खोथा बानायना बुंनो हमो। नाथाय जेब्ला पुलिसआ सप्ति जानानै सोङो अब्ला बियो गिनानै गासैबो खोथाखौनो रोखा रोखा बुंनो हमो। बियो फोरमायो बै हिनजावसाजों बियो गिबि खेब ससियेल मिडियानि जोहै लोगो मोनलायदोंमोन। ससियेल मिडियानि जोहैनो बिसोरो लोगो मोनलायनानै फन नाम्बार लालायो। फन नाम्बार लालायनानै बिसोरो बिदिनो गोसो थोनाय जालाङो। बिदिनो सानसेखालि अर्थात 13 डिसेम्बर खालि हिनजावसाया हौवासाखौ कल खालामनानै लिंहरो। बियो फनाव कुलदीपखौ बुंहरो जे न'नि मानसिफोरा गासैबो हाबा जानो थांजोबदों, नों आंखौ लोगो हमनो थाखाय फैया मानो? आं न'आव हारसिंनो दं। हिनजावसाया बिदि बुंनायाव कुलदीपआबो बिखौ लोगो हमनो थाखाय मोनानि प्राय 8:30 बाजिसोआव फैयो। कुलदीपआ गावनि लोगोसे बै टेब्लेटखौबो लानानै फैफादोंमोन। हिनजावसानि न'आव सफैना कुलदीपआ बिजों दसे सम रायज्लायो आरो दसेनि उनाव बियो बै टेब्लेटखौ जायो। बेनि उनाव बियो हिनजावसाजों आथोन गोरोबलायनो हमो। मोनानि प्राय 8:30 काहानिया सुरु जायो आरो फुंनि प्राय 3:30 सम जालाङो। बे 7 घन्टानि गेजेराव हिनजावसानि मोदोमाव गांसेबो जि गैयामोन। बियो फान्दा मोनलांदोंमोन। बेनि गेजेरावनो बिसोरो सौखायावबो अर लागायदोंमोन। नाथाय थेवब्लाबो हौवासाया हिनजावसाखौ जि गाननो होआसै। बिदिनो बियो हिनजावसाखौ हरसे आथोन खालामनोसै। ओजोंहाय हिनजावसाया गोजांनानै बिनि देहाया गाज्रि जालांबायमोन। बिनि देहाया ओरैबायदि गाज्रि जालांबायमोन जे बियो खर गैयै जालांबायमन। बिनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै हौवासाया गिनानै बिखौ बिदिनो लंथङै गारखोमाना थांनायसै। हिनजावसाखौ बिदिनो जेबो जि जोम होआलासिनो बेहुस अबस्थायाव बियो गारखोमाना थांनायसै। बिनि अखानायै अर्थात 2022 मायथाइनि 14 डिसेम्बर खालि हिनजावसाया थैनानै थायो। हौवासाखौ पुलिसआ 17 डिसेम्बर खालि हमो। बिसोर सानैनि आथोन गोरोबलायनाया हिनजावसानि गोसो मथे जादोंमोनब्लाबो नाथाय हिनजावसानि बैसोआ 18 बोसोराव हाबाखैमोन। बिनि बैसोआ 17 बोसोरल' जाबायमोन। बेनिखायनो पुलिसआ हौवासानि सायाव रेप खालामनायनि धारा लागायो आरो लोगोसे पक्स' एक्टबो लागायनाय जायो। हौवासाखौ एरेस्ट खालामो। एरेस्ट खालामनानै बिखौ जेलाव दैथायहरनाय जायो। लोगोफोर, बे जाथायखौ फोरमायनायनि थांखिया सोरनिबा गोसोखौ दुखु होनायनि थाखाय नङा, एखनब्ला सांग्रां खालामनायनि थाखायसो होनाय जादों।
हिनजावसानि बैसोआ मात्र 17 बोसोरल'मोन। बियो 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन। बेबायदि समाव बियो गावनि केरियारनि सोमोन्दैल'सो साननो नांगौमोन आरो गावनि बिमा-बिफानि फोथायनायखौ लाखिनो नांगौमोन। बिमा-बिफाया बिदि न'आव हारसिंनो गालांब्लाबो बियो सोरखौबा लिंहरनानै बिदि जानो नाङामोन आरो बिमा-बिफायाबो बेखौ बिदि न'आव हारसिं गालांनो नाङामोन आरो लोगोसे हौवासायाबो गावनि फिउचारखौ नायनो नांगौमोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।